जिहेतु एबारनि 2024 मायथाइनि बिसायख'थि लोकसभानि बे बिसायख'थियाव जों खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे नन पलिटिकेल अर्गानाइजेशनबाबो जोंनि माखासे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जिहेतु बे सरकारनि दिनावनो थामथि बर' गोजोन गोरोबथा जाबाय। बे थामथि बर' गोजोन गोरोबथानि गेजेरजोंनो जों बिटिआरनि बायजोआव मोनसे गावखुंथाय मोनबाय बर' बोसोर वेलफेयार अट'नमास काउन्सिल। बिनि गामि सोसननाय, बिनि बियाब दानाय, बेखौ बिसायख'थिसिम लांनाय, बे बेलायाव जों आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि, बेजों लोगोसे मानगोनां ट्राइबेल एफेयार्स मिनिस्टार डक्टर अनुज पेगु बिथांमोनजों गोबां खेब रायज्लायनायनि गेजेरजों बिथांमोना मोनसे रादाय होदों जे नैबे बर' बोसोर वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि गामि सोसननाय, बियाब दानाय आरो बेखौ 2024 मायथाइनि गेजेरावनो बेखौ बिसायख'थिसिम लांनो होननानै बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों। आरो बेजों लोगोसे बे काउन्सिलनि जिथु एसेल' पुजि, बाङाइल' पुजि रां बावजा बेखौ बारायनायनि बाथ्रा बिथांमोना जोंनो बाथ्रा होदों। बेजों लोगोसे जोंनि सोलोंथाइनि जेसेबांनाखि जेंनाफोर दङ बेफोरखौ सुस्रांनाय खालामनो नागिरदों आरो जोंनि हा हुनि जेंना जेसेबां दं बेखौ सुस्रांनाय लानो नागिरदों। आरो बेजों लोगोसे जों खावलायबाय थादों जिहेतु सिमा बारायनायनि नामाव सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआरावबो गैया, बर' बोसोर वेलफेयार अट'नमास काउन्सिलावबो गैया। गतिके बे ओनसोलाव दिनैसिमबो दावगानायनि जिবিলাক खामानि जानांगौमोन जे जायाखै। दा बे लेभेलाव जिहेतु जोंनि थामथि बर' गोजोन गोरोबथानि 5.2 मथे मोनसे दफा दङ। बे दफायाव दङ खोब बर' ओनसोल थानायफ्राव सरकारा स्पेसियेल माखासे पेकेजफोर होनानै बेखौ जौगाथायनि खामानि मावो। दा बे बेलायाव जों गिबि मन्थ्रिखौ नारसिनदों, गिबि मन्थ्रिया बाथ्रा होदों। दा बेफोरबादि गासैबो जेंनाफोर सुस्रांनायनि थाखायनो बे सरकारखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादा खुला खुलि भाबै जों एबार बिनि बिजेपिनि बिजाथिजों लोगोसे इउपिपिएल आरो बेजों लोगोसे जोंनि एजिपिनि बिटिआरनि बायजोनि जिবিলাক दैदेनगिरिफोर बिजेपिनि बिजाथिफोर दङ बिथांमोनखौ देरहाहोनायनि थाखाय जोङो खामानि मावो। आरो बे बेलायाव जोंल' हारसिं नङा, जों माहारियारि आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों दानानै होजानाय जिथु क'अर्डिनेसन कमिटि आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद बे एनडिएखौ सापर्ट होनानै एनडिएनि बिजाथिफोरखौ देरहाहोनायनि थाखाय जोङो जयैनो खामानि मावो। आरो बेजों लोगोसेनो जोंनि एबार लखिमपुर लकसभा बियाबाव जोंनि बर'निनो सासे बिजाथि ओंखारदों। बिथांखौबो गोबां माबायाव नुनो मोननाय जादों। बिनि बेलायाव मा बुंगोन? जोंनि रायजो राजाखौ मा बुंगोन बे बेलायाव? दा बिजाथि सोरबा जानो फैनाया बेथ' डेम'क्रेटिकआव बयबो ओंखारगोन, खिन्थु माबे इस्युखौ लानानै ओंखारदों आरो मानो ओंखारदों बेखौ डिस्टिंक्टलि मिथिनाया मोजां। सोरबा साहस खालामनानै इलेक्सन गेलेफैदों, बिनिसिम गाहाम हामलायनायखौ बावदों आं, खिन्थु देरहानोबोथ' नांबाय। एफा गिदिर समस्थियाव जिहेतु जोंनि बर' भटार्सआ बर'खौल' लानानै गेलेदोंना सोरखौ लानानै गेलेदों जों थाङाखै, खिन्थु गेलेनो हायो। खिन्थु बिनि इस्युआ मा जागोन? खिन्थु जोंहा मोनसे बर'फ्रा मोनसे आलादा मोनसे इस्यु थाबाय। गतिके जोंनि बर' मानसिब्लाबो जे जों सापर्ट खालामनांगौ बे बाथ्रायाथ' फैया, नङा होमबा? गतिके जोंहा माखासे जेंनाफोर थाबाय। जेंना सुस्रांनायनि थाखाय जों नैबे बिजेपि दोलोखौ सापर्ट होनांगोन। आरो जिहेतु जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जों खौसेथि बर' सुबुं आफाद जइन्ट मनिटरिं जिल्लानि हम मिनिस्ट्रियाव जों रायलायबा डाइरेक्ट थोंजोङै बुंदों जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बाथ्राखौ। दा जिहेतु स्टेट एक्टनि आन्डाराव, गतिके बेखौ स्टेट सरकारजों, आसाम सरकारजों, दानि सोलिबाय थानाय सरकारजों रायलायनानैसो बेखौ नोंथांमोना सुस्रांना लानो हागोन होननानै जोंखौ बिथोन होदों। बे मथे जों बे सरकारखौ गारनानै जों गुबुन बिजाथिखौ सापर्ट खालामनानै जों बाथ्राखौ सानथ'नो हाया। गतिके जों एबार बे एनडिएखौनो सापर्ट खालामो।